फंबाय फंबाय हनै नोंनिया फैलायबाय ओइ खुलुमबाय बायदिखौ खुलुमबाय बाजै ओइ बुंबाय थां मबाइल नाम्बारखौ आंनो नांगौ होननानै जागोन रथलाय नोंनि मबाइल नाम्बारखौ बै आदा खांख्रायनो नांगौनो गैया आंनाव मबाइल सबाइल लालायो मा सिख्लालै बेलाय जेबो नङा दे आं गाबोन बायनानै हरगोन द' दे नों आंनिखा आरो गुबुननि जानो हाया सोरमोन बियो आरो नोंखौ मा बुंनाय मबाइल नाम्बार बिदोंमोन बिसोरो फरायनाय गैया मा गैया खालि सिख्लाफोरनि धान्दाल' बिसोरो नोंसोरो नोंबाजै सानैखौ नोजोर होबाय था फरायनाय गैया मा गैया खालि कलेजाव सिख्लाफोर एदावनायनि अनगा मा दंबावो बिसोरा आंथ' गेलेलांबायसो बिसोरनि थाखायनो कलेजाव फैनो बिसोरनि थाखाय कलेजाव फैयाबालासिनो दाथा बिसोर बेबायदि खालामबाय थायोब्ला बिसोरखौ कलेजनिफ्राय जयै होखारनांगोन नंगौथ' साला दिनैबा हले हाथाय जनायजों बेपारि फैनायजों आं मोनहैनायजों ग्रोब जाथारसिगोन माथो उदैसो साबाय मा जाखोब्रा खामानि आथुरफ्रावलाय खिलाय हासुलाय जायो नामाब्रा बेथिं थांना बैथिं थांनो ओइथिं थांसैलां आयौ मा जाखोलाय बोरमायालाय ए सोर जालायखो फाग्लिफ्रालाय आथुरफोरावलाय आथुर थांनांगौलाय माथो फेब्रा बोरमासो सोर मानसि बेलाय बोरमा फेब्राखौनो सिनायफेरि फाननोसो लांनो नागिरदों ना मा जाखो मा बुजिगोन नोंसोरो जेब्ला बोरमा मा दाउ फिसिगोन होनबासो मिथिगोन बोरमा फेब्राया जे बेसे खामानियाव होयो रावबो गैया माथो सिखावसोमोन खोमा जोंखौ नुना थाखोमाबाय खोमा औहाय जोंहासो दाय गोलैगोन अब्बा थौ थांसै थौ डिस्टार्ब साला टाइमासो बारग'लांबाय बि है निजोमाखि नोंखौ गनायगोन गनायनायाथ' दोनथ' मानो दाबो आंखौ बुजिनो नाजायाखै बियो बेसो आंहा प्रब्लेमा जाम्बि बिनानावखौलाय बि बेफोरबायदि मानो साननो दे नोंसो बिदि सानदों बिथ' बिदि सानाखैना गावथ' मिथिखायोना आं गावनि असे थैनि बिनानाव नङा होनना बबेयाव थाखो लायोमा बेसेबा गोबाव समनिफ्राय लिरनानै दोननाय बेरा गोबाव जाबाय लिरना नोंबो फंबाय नोंबो हो बुरखा बे लाइजामखौ बैनो होयो एके जागोन बस थां जागोन आं थानो जेबो सिन्था खालामनाङा फाग्लि सानो नोंबो रथलाय सनाफोर नै जोंनि बसा लाइजाम हरदों नोंबो बै आदा खांख्राया लाइजाम हरदों नो लाइजामा लाइजाम होग्रा सिस हाय सना नों सानबोसे बिदि एरखे थाबावनो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ हाबा लानो सानो गुबुनफोर संसार जानाय बायदि जों सानैजोंबो गोरोबलायनानै स्रां रायजो जागोन आं नोंखौ रानि बायदि दोनगोन ना सना आदा मा खालामबावनो बेफोर फर्मुलाजों जानाय नंला मास्टार माइन्डजों सानदो आदा मास्टार माइन्डजों आं मा खालामबावनो दौदेरे बियो फनखौनो हमा नों दाखालि जोबोद गोरोन्थि खालामदों नों बेखौ बिदि लासिं खालामनो नाङामोन बियो आंनि खोथाखौ एसेबो बुजिनो नाजाया नों न'आवनो बिनि रुमाव हाबना सरि बिदि रिमिनला बिनिफ्राय नोंहा गुबुन राहा गैला बियो आंनो रायज्लायनो जेबो सुजुगखौनो होआ मोनसे राहा दं आंनाव मा राहा नों आंनि सिमखौ लानानै थां ओमफ्राय गुबुन जानानै रायज्लायफ्ला बेनि उनाव गुबुन जायगायाव लिंहरनानै मोजाङै रायज्लाय भेरि गुड आइडिया सिमखौ हरदो होमबा नो थ'दो बिदिबो थांसै
बे रं नाम्बारजों मा जागोन? रं नाम्बार हेलौ मा खालामदों? लोगोजों आंजों दंफां सायाव जिरायना दं। नोंलाय? आं न' सिङावनो दङ। दंफां सिङाव नोंजों बेरायनो मोननायमोनब्ला जा गोजोनखागौमोन आङो। न' सिंनिफ्रायनो ओंखारबोनो हायाब्ला बिदि गोजोननायखौ बोरैहाय मोनो? नों आंखौ हाबा खालामदो ना आं न'निफ्राय सिरि सिरि ओंखारलांनोसै। हाबा खालामनो? नोंखौथ' आं नुवाखैना। नोंबा बुरिना सिख्ला। आं माबोरै हाबा खालामनो हानो? नों आंखौ मानो फोथाया? नों फोथायाब्ला आं दानो थैगोन। नों थैनायसिम थांबाय? नों जिंगासिनो ना? आं नोंखौ फोथायोना। नोंलाय मानोथो लोगो हमा बिदिब्ला? लोगो हमलायबाल' मोजां मोननाय जायो नामा? गुबुनफोरालाय बोरैथो लोगो हमलायाजासे फनाव रायज्लायना मोजां मोनलायो? आं नोंजों फाग्लासो जालाङो। दे दोनदो बाय। बिलिफां सासे रं नाम्बार सिख्ला सानफ्रोमबो फन खालामबाय थायो। एसे आइडिया होदोब्रा। बे सिख्लाया नों दाखालि सोंहरनायानो ना? औ बेखौ नों नुखाबाय आरो सिनायखायबो। मा? बेखौ आं नुबायबो आरो सिनायबावबायबो? औ आं दा दसे उनाव बै सिख्लाखौ लोगो हमगोन नोंनो। नों सानबेसे बिदि थाबाय थाबावनो रिमि? थाथों आं बिदिनो थानानै बिनि गोसोखौ फोथांहोगोन। नों जुदि बिदि थाबाय थायोब्ला थारैनो बे बेरामा गुबुनसो जालांनो हागौ। आं मा खालामनाया मोजां जागोन ददेरे? थारैनो बिनि गोसोआ गुबुन जालांब्ला नों बिनि गोसोखौ मोनफिननो गोब्राब जागोन। दानो मोजाङै बुंखाना लादो। हेलौ ददेरे नोंसोर बबेयाव दं? जों दैमा सेराव दं। नोंसोरलाय? जों बेयावनो दं दंफां सिङाव। नोंसोर बेसिम फैसुन। नोंसोरजों आंहा एसे खोथा दंमोन। दे थांगौ। बिलिफां लिंहरदों। मोनसे बाथ्रा मानसिया नुनायाव माबायदि? मोजां ना? नुनायाव मोजां। नाथाय सोरबाफोरसो दं नामा? रावबो गैया। ओहो जागोन। बिलिफां जों सफैबाय। निजोम दानिया नों कल खालामना नायदो रं नाम्बारा सोरनाव नाङो। रिमि नों? आंखौ निमाहा होदो निजोम। आदा रिमिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। नों बेखौ फोथाय। नों बिजों रायज्लायैनि थाखायनो बियो आंनि सिमखौ लानानै नोंजों रं नाम्बार खालामना रायज्लायदोंमोन।